मेन जाहोना मा कारापसना सोर खालामदों चेयारमेन खालामदोंना सोरबा भिडिअ खालामदोंना जिआरएस खालामदोंना मेम्बार खालामदों बिदि इनकमप्लिट जानानै थायो दा जों सोंनानै होनबाय दे फैसाखौ जों चेयारमेननो बा मेम्बारफोरनो जों फैसाखौ हरबाय खारन दायथ'आ बिसोरनो लादों न'आखौ कमप्लिट खालामनायनि दा न'आ फाउन्डेसन जादों 2022 आव दिनै 2024 सफैबाय न' गंसे लुनाया 2 बोसोर 1.5 बोसोर मालाबाबो नाङा वाइजिनि न'आखौ इलिगेलै मावगोन बा सोरबा चेयारमेन सोरबा मेम्बार सोरबा अफिसार्सफ्रा थाखा जाना दोनोबा होमबा बिनि सायाव लिगेल एक्शन लानाय जागोन होननानै क्लियार काट बुंखानायनिखा जादोंब्ला निश्चय बेखौ आयेननि बेबस्थाखौ जों लानाय जागोन थ्रु भिजिलेन्सनि थ्रुयै माखासे गाइडलाइन्सनि थ्रुयै निश्चय बेखौ जों आयेननि बेबस्थाखौ सियर लागोन सरकारि मुलाम्फागिरि बिथांमोननि न'आ लुफुंजायो नोंथांमोना भिजिट खालामदों भिजिट खालामनानै मा खौरां फोसावगासिनो सिगाङावनो जों नोंथांमोननि चेनेल बर' खौरां BMN निउस आरो बड'लेण्ड टक्स जों बनसुनि जानानै नोंथांमोनखौ जों बरायना लाबाय आरो बेजों लोगोसे जों दिनै नैबे थाइखाजुरा VCDC नि आन्डाराव जोङो मोनथामसो गामिजों गिदिंबाय बेयाव जोङो बेनिफिसियारिफोरनिफ्राय बा पाब्लिकफोरनिफ्राय माखासे कमप्लेनखौ जोङो मोननायलाय जों दिनै गिदिंनानै जों नुफैबायदि जेरैबायदि जों कमप्लेन मोनदों हसायै बेबायदिनो दिनैहाय न'आ इनकमप्लिट सा जों बेनिफिसियारिजों रायलायनाय बिथांमोना होनबाय सरकारनि न'आ मानो बिदि इनकमप्लिट जानानै थायो दा जों सोंनानै होनबाय दे फैसाखौ जों चेयारमेननो बा मेम्बारफोरनो जों फैसाखौ हरबाय खारन दायथ'आ बिसोरनो लादों न'आखौ कमप्लिट खालामनायनि दा न'आ फाउन्डेसन जादों 2022 आव दिनै 2024 सफैबाय न' गंसे लुनाया 2 बोसोर 1.5 बोसोर मालाबाबो नाङा खारन सरकारनि इन्सट्राक्सन बायदि बियो उइदिन 1 year बियो कमप्लिट जानांगौ बाय एनि मिन्स नाथाय दिनै मानि जाहोनाव दिनै 1.5 बोसोर दिनै 2 बोसोर मानि थाखाय जालांखो मेन जाहोना मा कारापसना सोर खालामदों चेयारमेन खालामदोंना सोरबा भिडिअ खालामदोंना जिआरएस खालामदोंना मेम्बार खालामदों जों सोंदों बेनिफिसियारिनाव होनदों फैसाखौ जों मोनाखैनो हाबफैनाय लोगो लोगो बख'नानै जों बिसिनाव हैदों होमबाबो दिनै न'आ लुफुंजायाखै जोबोद दुखुनि बाथ्रा जों दुखु फोरमायदों बनसुनि जानानै माबे बुस्थुआ सरकारनि न'आ सरकार हरखानाय न'आ बेबायदि इलिगेल जानो नाङामोन दा बेनिखायनो जों खावलायनो सानदों गोजौ लेभेलनिफ्राय अफिसार्सफोरनिफ्राय जाहाथे स्ट्रिक्ट माखासे गाइडलाइन्सखौ फल' खालामनो थिनो माखासे मेम्बार्सफोरखौ बा चेयारमेनफोरखौ आरो थाबैनो बे न'आ जाहाथे लुफुंजायो जों बेखौनो खावलायो जुदि लुफुंजायाबा नोंथांमोना लुफुंनांगौनि जाहोनावहाय माबाफोर आइडियाफोर लाबावगोन नामा निश्चय जों आइडियाफोरखौ जों लाबावगोन बेबायदिनो जों माखासे आयेननि बेबस्थाखौ जों लागोन दिनै सरकाराबो बेखौ क्लियार काट होनना बुंखादों जाय नैबे PMAY-G नि न'आखौ इलिगेलै मावगोन बा सोरबा चेयारमेन सोरबा मेम्बार सोरबा अफिसार्सफ्रा थाखा जाना दोनोबा होमबा बिनि सायाव लिगेल एक्शन लानाय जागोन होननानै क्लियार काट बुंखानायनिखा थिग बेबायदिनो दिनै जिनाखि जों कमप्लेन जों मोननाय बेजों लोगोसे जों बेखौ बे कमप्लेनाखौ जों DC नि थ्रुयै जों CM सिम जों लांनांगौ गोनां जागोन आरो बिनिफ्राय जों भिजिलेन्स टीमाव जों हरगोन आरो जों सेन्ट्रेल लेभेलावबो जों बेखौ दैथायहरनाय जागोन जुदि गमामायैनो जादोंब्ला निश्चय बेखौ आयेननि बेबस्थाखौ जों लानाय जागोन थ्रु भिजिलेन्सनि थ्रुयै माखासे गाइडलाइन्सनि थ्रुयै निश्चय बेखौ जों आयेननि बेबस्थाखौ सियर लागोन नाथाय माखासे सुबुंफोरा दाखालि खौरां बिजोङाव फोसावदों बनसुनि खामानिया माने न' नायनायनि नङा बेखौ नायोब्ला माने BPF दोलोनियासो नायनो हायो होननानै नाथाय नोंथांमोना बेनि एगेन्स्टआव मा खौरां फोसावनो एक्चुअलि माखासे सुबुंफ्रा बेखौ पलिटिकालाइज नाय सानदों अन्नानै जोंनिफ्राय जों बनसुनि जानानै जों बेखौ जों क्लियार जों फोसावो बेयो खुनु पलिटिकालाइज नङा जों बनसुआ मोनसे फरायसा आफाद समाज सिबियारि आफाद दा बेनिखायनो जों बेखौ सानदों दि बे नों आंनिनो दायित्व नों आंहा बेखौ जुदि हाबस'नानै जुदि नायाबा अब्ला जोंनि माखासे गोदोसोनानै थानाय माखासे गोरिबफोर दङ जिनाखि एग्जाम्पल न' मोननाय गोरिबफोर बेखौ सोर बोखांनो दिनै 2 बोसोर जानानै थांबाय नाथाय बिसोरखौ
सहाय होनो थाखाय मानसि ओंखारबोआखै दा बेनिखायनो जों बेखौ जों सानदोंदि जों समाज सिबियारि जाबायबा जों छात्र संगठन जुदि जाबायबा सोरबा सासेनि थाखाय जों मुलाम्फाखौ जों मावना होनो हायोबा जोंनिनो बेनिफिट्सआ जोंनि हारिनिनो बेनिफिट्स बेजों समाज सिबियारि जानायलाय जों बेखौ गोसो गुदुङै जों बेखौ जों मावनो होननानै जों ओंखारबोदों आरो आङो सानो बेयाव रावबो पलिटिकेलाइज जों खालामो दानाजा आरो बेखौ जों पलिटिकेल एंगेलजोंबो जों मालाबाबो जों नायनाय नङा भिडिअ बिथांनिसिम जोङो खावलायगोन बेखौनो भिडिअ सारा बियो जाहैबाय सासे अफिसार ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार बिनि आन्डाराव बेसेबांनाखि न' लुफुंजायाखैमोन बिनि आन्डाराव बेसेबांनाखि न' सेंसन जादोंमोन निस्सय बियो दायित्वखौ लानानै नायबिजिर खालामनानै मोजां मोनसे इन्सट्राक्सनखौ होलांनांगौमोन जानो हागौ भिडिअ सारा माखासे इन्सट्राक्सनखौ होलाङाखै बिनि थाखायनो नैबे माखासे गुबुंले खामानिया जागासिनो दङ जों नेक्स्टआव जों भिडिअ सारखौ जों खावलायनो सानो सारा अननानै फिल्डआव फैनानै एसे स्टाडि खालामफैदो माखासे आयेनफोरखौ फोसावनानै गालांदो आरो स्ट्रिक्ट मोनसे लिगेल एक्सनखौ जों लाजानो लुबैदों आरो जुदि स्ट्रिक्ट एक्सन जुदि लायाब्ला सारा होमबा जों सारजोंबो जों जिरायनानै रायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे बेबस्थाखौ जों लानांगौ गोनां जागोन बिनि सायाव निस्सय जुदि राङाखौ भिडिअ सारनि आखायाव जुदि खोलैदोंब्ला बिनि सायाव जों निस्सय जों थरन्थ'खौ जों खालामगोन जुदि भिडिअ बिथांनाव गोरोन्थिखौ नोंथांमोना मोनोब्ला भिडिअ सारनाव गोरोन्थिखौ जों मोनोब्ला निस्सय जों बेखौहाय गोजौ लेभेलसिम जों बेखौ खारु बसुमतारी गामिया हेरेंगापारा VCDC मा VCDC धेकाजरा नोंथाङा दे एसे आवगायावहाय सरकारनि न' मोन्दोंमोन नाथाय नोंथां न'आ लुफुंजायाखै मानो लुफुंजायाखै होननानै सानो मानो लुफुङाखै माने बे गावसोरनि माबा मेम्बारफोरनि आरो चेयारमेनफोरनि माबा जाहैबाय गावसोरनो आंनाव बिबाय ओमफ्राय आंथ' थांनो हायाना आं एटिएमखौ हरबाय बख'बाय ओमफ्राय फिसालाया आरो बिदोंमोन जोंहा न'आवनो लुगोन होनदों आरो भाइस चेयारमेना बुंदों सरकारनि नर्मसलै होनना बुंदों बाहाय जोङो हगारनो हाया होननानै बुंदों मोनसे बेसे गोबाव जाखो गोबावसै बे फैजेनबानो न' आं सनखौबो बावलायलाङो मिथिया दा फार्स्ट किस्ति बख'बाय 32,000 ना बेसेबांथाय आं बेखौ मिथिया फार्स्ट किस्तियाव नोंथां न'आव मा गारफैनाय जाया बाला गारदों ओमफ्राय इथा बे सिसि ब्लक गिदिरा बेखौ लाबोदोंमोन ओमफ्राय जोंहाथ' बेजों लुहोआ बे नांगौबा न'आवनो लुगोन फैसाल' हरफिनदो जोंनो गारगोन होदेरनांगौबा होदेरगोन होननानै बुंदोंमोन आरो दा फैसाखौ फार्स्ट किस्ति बख'नानै बेसेबां गोबाव जाखो गोबावसै बे 2022 ना मायावनो दांलै बे फार्स्ट लिस्टखा बियो बे न'आ फार्स्ट लिस्टखा आंथ' बेखौ सनखौथ' बावलायलांबाय नालाय दा न'खौ लुफुंजानो लुबैयो नामा नोंथां लुफुंजानांगौआनो जोंना न'आबो गैया आरो लुथारनांगोन बायसान्सआव जुदि लुनानै होआबा नोंथाङा आयेननि बेब'स्था लागोन नामा लुनानै होआबाथ' बे गावसिनिसो खोथासै लुनानै होआबा नोंथाङा आयेननि बेब'स्था लानो गोसो जायो नामा लागोनबो मेम्बारनि नामा मा नाम बिजान न'निखा चेयारमेना ओरै माबा 7 फैलायलायदों बाहाय जोंनावनो जिरायलायदों आं आहंला बसुमतारी गामिया गामि नंखमाबारि VCDC धेकाजरा नोंथाङा नैबे न'खौ सरकारनिफ्राय मोनसे न' मोननो हाबाय दा न'खौ बेसे गोबावनि उनावहाय नोंथाङा लुफांजायाखै होननानै सानदों दाथ' 2 बोसोरानो जानाय जाहैबाय ओमफ्राय किस्ति मोननै फैसाखौथ' आं माबानानै बहननानै हरजोब्बाय मेम्बारनि आखायाव ओमफ्राय दा मेम्बारा ओरै खोथाखौ बुंबाय थायो गाव सैथोखौ बुङो मिथाखौ बुङो आगोलाव बुंदोंमोन माबानो भिडिअनो हरजोबदों होनना बुंदों बे थाखाखौ बेखायनो बे खामानिया लेट जादों होनना बुंदोंमोन गावनिसो खोथा सैथोना मिथाजों आं जोंनि सिगाङाव बिदिखौ बुंदोंमोन आरो सेकेन्ड किस्तिया जोब्बाय फार्स्ट सेकेन्ड थांजोब्बाय गैला जोब्बायानो जाहैबाय दा थार्ड किस्तिखौ मोनाखै मोनबाय बेबो बे आं सैथोखौनो सैथो बुंगोन माने थार्ड किस्तिया दङ आरो आंनि आखायावनो दङ आंखौ बाहायनो खरस खालामनाय जायाखै आरो लुफुंनानै होयोब्ला नोंथाङा बाहायफिनगोन फैसाखौ लुफुंना होयोबाथ' बाहायफिननायानो जागोन मानि थाखाय लुफुङाखै होननानै सानो नोंथाङा बेखौथ' आं बुजिनानै मोना मानि थाखाय माने
बे गावसिनि खोथा आंथ' बेखौथ' सिंसा उदिस लानोबो हानाय मानसि नंखाया जयग'था मानसि नंखाया जाहैबाय जाम्बा नालाय जाम्बा दा लुफुंजानो लुबैयो दा औ लुफुंजानो लुबैयो लुबालासिनो दोननाय बेसे गोबाव जाखो बोसोरनैयानो जाहैबाय खामानि मावफैया लेबारफ्राबो मावफैया लुफुंनानै होनांगौनि थाखाय नोंथाङा मा खावलायनो सानो बेखौ न' जानांगौ माने आंथ' न' गंसे सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनदों हिसाबै लुफुंजानो लुबैदों दा आंहाबो इसिबां मानि नै न' बांफ्रानो गोबाय गिजिजोब बेबायदि एसे मोजां न'खौ फुरा लुफुंना होयोबा आङो गोजोननाय मोनगौ आरो मेम्बार ओमफ्राय चेयारमेना सोर चेयारमेना माबा मेम्बारा बिजिएम ओमफ्राय चेयारमेना मारैबा नाम होनदोंमोनलाय बै थाइखाजुरानिया 7 जुदि बायसान्सआव लुफुंनानै होआबा नोंथाङा माबाफोर आयेननि बेब'स्थाफोर लागोन नामा लानांगोन बे लुफुंना होआबा माने नांथारगौ नालाय आंनो न'खौनो बे न'खौ मोनोब्ला माबायदि नोंथाङा सोलिनो हागोन सानो बे मानसिफोरखौ सान्थि हिसाबै सोलिनो हागोन आरो दा आंहाथ' फिसाला सानै दंबावो सासे हाबा जायाखै ओमफ्राय सासे हाबा जानानै आं थानाय न'खौनो हगारनानै होनांबाय हनै बेयाव थायो ओमफ्राय जों बोराय बुरैनिबो थायो जे बेरा गिजियावनो खुनुरुखुम हनै गायला जिला दरफ्रानो मोजाङानो नङा बेफोरावनो थायो दा बेखौ बिहामजो सासेखौ दोनथारनांगौ जाहैदों आरो फैगोन बोसोराव हयथ' हाबाफोरबो जानो हागौ आरोखि दा बिदेशआव दंहैयो बेखिनि आरो चंद्र कुमार नाम गावथ' गाँव के ठेकेदार VCDC इसीलिए प्राइमारी ठेकेदार আপোনাৰ ঘৰটো আগৰ পৰা ভূমিকা কিবা কৰি আছিলে চৰকাৰে এতিয়া আপুনি আপোনাৰ ঘৰটো কিয় হোৱা নাই বুলি আপুনি ভাবে মই তো মানে ভাবি মানে বহুত বাৰ মিটিং করা হয়েছে এবার আহাই কালে করিম পরহি করিম আর একবারে রাস্তাতে ধরেছে রাস্তাতে তোমার কি মূল কামারিন ধরেছে বনাবো না কেতিয়া বনাবো কেতিয়া বনাবো না কালি হব না পরহি হব না 2 বছর 3 বছর পিছত হব তেনে করে নহয় তো আমার ঘর লাগে বলি কোৱাতে হব ঘর তোমার মাত্র নয় বহুতরে আছে পরি আছে তুমি মাত্র কইলে হব বলি কৈ কিস্তি দিছে 2 কিস্তি লোৱা হৈছে একবাৰ তুমি ঘৰতে গৈ দিছে তাৰ গৈনিকৰ ই নাছিল আৰু সেকেন্ড কিস্তিতে ইয়াতে এই ঘৰতে আহি মানে দুজনে আহি মানে লৈ গৈছে মানে পইচা দি দিয়ক আমি কৰিম আপোনালোকে কৰিলে অলপ অসুবিধা হ'ব টেষ্ট লাগিব পাৰে আমাক দি দিয়ক পইচা দি দিছোঁ আপোনাৰ ঘৰটো বনাবৰ কাৰণে আপুনি কি ৰিকুৱেষ্ট কৰিব গভৰ্ণমেণ্টক ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ মই এই যে ডিচি তাতে কালাৰগাঁও গৈছিলোঁ 2 বাৰ যোৱা হৈছে 2 বাৰ অহা যোৱা হৈছে একবাৰ 8 জন গৈছিল একবাৰ 2 জন গৈছিল এই যে ঠিকাদাৰৰ মানুহ এই কৈছে এই ইফালে পঠাই দিছে তাৰপিছত লাষ্টতে ডিআৰডিত পঠাই দিছে ডিআৰডি গৈ মানে হ'ব দে মই আহিম মানে কি হৈছে ঘৰটো বনাওনে বহুত বছৰ হৈছে 3 বছৰ পাৰ হ'ব লাগছে দে বনাব মই অহাকালি আহিম তেনে কৈছে তাৰ পৰা খা খবৰে নাই আপোনাৰ মেম্বাৰটো কোনে আছে মেম্বাৰটো এই আইতা সিং লিম্বু আৰু চেয়াৰমেনটো শিবেন্দ্ৰ বসুমতাৰী এই ঠিকা ৰিজাৰ্ভৰ হয় এই আইতা সিং ঠিকাদাৰ ইয়াতে হয় পইচাটো কাৰ হাতত দিছে চেয়াৰমেন আৰু মেম্বাৰ দুজনে আছিল আৰু প্ৰথম কিস্তিতে মই 32,500 তাৰ ঘৰতে লৈ দি দিছে সেকেন্ড কিস্তিটো পিছত উলিয়াওঁতে ই আহিছে ঘৰত শুনা পাইছে মই খবৰ দিছোঁ আহি লৈ গৈছে পইচা এতিয়ালৈকে আহি কালি কৰিম বুলি কৈ তাৰপিছত এই ইয়াত আগত মিটিঙো হৈছে এই মন্দিৰত তাৰ মন্দিৰত মানে আগষ্ট মাহত হ'ব আগষ্ট মাহত মিটিং হৈছিল এই যোৱা আগষ্ট মাহত তাৰপিছত ছেপ্টেম্বৰত নহ'লে আমি নিজে গৈ ধৰিম তেনে কৈছে তাৰপৰা যদি আপোনাৰ ঘৰটো নবনায় তেতিয়াহ'লে আপুনি কি আইনৰ ব্যৱস্থা ল'ব নেকি আমি তো এই খবৰটো লৈ আছোঁ আমাৰ আইনৰ ব্যৱস্থা ল'ব লাগিব হিচাপত এইটো বনাব নাই কি কাৰণত বনাব নাই না পইচা পোৱা নাই না টকা পইচা পোৱা নাই না বস্তুবিলাক অহা নাই কি ইয়াতে আছে কি আছে ইয়াতে সেইকাৰণে আমি ভাবি আপুনি সুধে কি কয় আমি সুধিছে এতিয়া আপুনি কি অফিচত নাহে কি নাহে আমাৰ কেইবাৰ অফিচত পাব যেতিয়া আপোনাক লগ নধৰে তেতিয়া অফিচ নাথাকে বুলি কোৱাতে এইবাৰ মই এই যে ইয়াত বোলে কাজি বুলি কৈছে ই মানে লোকেশ্যন কৰে ফ্ৰণ্টপাৰাত যাব লাগে তেনে কৈছে তাৰপিছত মই 2 বাৰ ফোন কৰা হৈছে সিদিনা মংগলবাৰ গৈছে নেকি মংগলবাৰে আজিও সুধিছিল মই হ'ব পইচা নাই বেংকত অলপ দেৰি হ'ব মই কৈছে বেংকত কি পইচা নাথাকে নেকি আছে মানে এইফালৰ পৰা আহিছে আমাৰ এইফালে অহা নাই তেনেকৈ কৈ দিছে আৰু যোৱাকালি এতিয়া